मा सावदों आइयालाय सोरनो सावदों हा सोरनो सावदों सोर जानो नागिरदों सान्दुं थिं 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 अमा सावगासिनो नै लोगोफोर आइया आराम मोनलायदों इयाव अराव थानो मोननानै अमा सावदों अमा जानोबा साराया लायबावदो सारायखौ लायनि र' सावदों बेनो जानो नागिरदों अमा सावनाय बेनोनो सावगासिनो आइया अमाखौ अमा सावनायल' जानो मोजां मोनो बे ओंख्रिखौ जानो बायोनो नै सावबावनोसै अमा सावनाय जानो जा गोबावसैहाय ना जायैया दिनैसो जानो जासिगोनलाय बिनिबो हरग्रोनोसां रुग्रोदो बे मोनजेनबाय आरो नै माखासे लायद'सो जानाय नांगौ उन्दुना मोना नायदों सावगासिनो आङो अमाखौ ओमफ्राय लगायनानै जानोसै आङो नोंथांमोन ओरैबायदि गोबाव जाबाय अमा सावनाय जायैया दिनैहाय खुदै गजोबलायबाय आरोना आङो जानो लुबैनायानो आरोना गोजा जालायबाय सावखांबाय आरोना आं दा लगायनानै लानोसै दायो आङो अमाखौ सावखांबाय आरोना नै ओमफ्राय दायो आङो लगायनोसै आरोना गाइसमोन एसे फिसा फिसा हानानै लानोसै ओरैबादि जानो लुबैदों आरोना लोगोफोर बेसेबांबा गोबाव जाबायमोन आइमोना ओमफ्राय बिसोरो आंनि हासबेन्डमोना जाखांबाय सावनानै होग्रोबाय आं बिसोरनो ओमफ्राय आंना लेट जाबाय दा नोंथांमोनजों एसे शेयार खालामनानै आङो दिनैहाय जानोसै आरोना लोगोफोर अमा सावनाय आरोना संख्रिखौथ' आं सावनायावनो होखाबाय नालाय जिहेतु ओमफ्राय दायो नै बानलु आंना माबायदि जायो दा लुगै दे लोगोफोर दा लुगै पियासखौ हानानै लानो आङो सुनानै लाबाय सोर सोर जायो लोगोफोर मोजां मोनो अमा सावनाय जानो आंहाथ' माने बिराद गोबावनि उनाव दिनैसो मोनजानोसै नालाय खुदैयानो गखालायखाया सावनायावबो जि बुरजा जाखाबाय आङो लोगोफोर आङो एसे मोदोमसिनबावनायनि सामब्राम गुफुरखौनो एसे होना लाबावनोसै मोननै पिस नैबेखौ ओमफ्राय नैबे बिसोर जानानै आग्लायनायमोन ओमफ्राय आं ओरैनो होदेरनोसै आरोना बेखौ होदेरबाय आङो नै हानानै लाबाय ओमफ्राय दायो आङो बेयावहाय दुनिया माबा थाव गोथांखौ सेरनानै एसे थाव गोथां होनोसै बयहाबो आलादा आलादा ओमफ्राय दाना आङो लास्टावहाय नै बेखौ होनोसै दुन्दिया होना लाबावनोसै आं लगायनाया जानो लुगैथारबाय आङो आयै खुदै गजबलायथारबाय हाय लोगोफोर टेस्टि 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 अमा सावनाय गाइसमोन
फाइनालि नै लगायखांबाय आङो अमा सावनायखौ ओमफ्राय नै लोगोफोर आयो जि गोथाव मोदोमबाय ना जानोसै आङो delicious ओंखाम जानोसै आङो बरिया आं बिखाबो मोननै सावदोंमोन टेस्टि lollipop ओंखाम जानोसै आङो ओंखामखौ एसे जाना लानोसै नै गाइसमोन जानोसै आङो ओंखाम गुदुं गुदुं ओमफ्राय नै बेयो लाब्रा ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोना नुखाबाय अमा सावनाय नै जानानै लानोसै आङो गोथाव गोथाव दिनैहाय बेनि मस्लाजों जानोसै मस्ला अमा सावनायनि मस्ला ओंखामा गुदुंथार माने